खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय जोंहा दिनैहाय आंथ' मैया मोनसे भिडिअ हगारदोंना जोंहा दिनै मोनसे प्रग्राम दं होननानै अखासो हादों दिनै थम्बुआरि खोंबाय आरो ओमफ्राय दाथ' फुं 8टा बारबाय आरो टाइमा ओमफ्राय आलासिफ्राथ' दानो फैथ'नाय नङा बिदिनो दा अमा बेदर गोदागासिनो ओमफ्राय मैगं आरि सायगासिनो आरो माखासे रेडि खालामगासिनो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय अखा हादों नै दिनै बेवहाय दाख्लैबो संनांदों दालि गोदौगासिनो दुन्दिया सायदों so tasty नुखाबाय गोथाव नुबाय दे दाउ बेदर बियो अमा जायैफोरनि आरो इहा ओरैनोथ' बयबो जाजोबखायोआनो साफा सानैल' आरो ओंखायनो एसेल' संदों आरो दाउखौहाय अमा जायैफोरनि जाबाय आरो इयो ना बांसिनानो आलासिफोरा फैजोब्बायानो आरो ओमफ्राय नै दा खाजि जादों आरो बेदर जाग्रोदों ओमफ्राय दसे उनाव थानानै ओंखाम खुना होसिगोन आरो दा आगोलावनो एसे गथ'फोरनो ओंखामफोरखौ खुना होजोब्बाय आरो बिसोर नेनो हायाना ओंखायनो मा ओंख्रि फ्रेड दालि अमा बेदर ओमफ्राय अमा बेदर लाब्राखौ जायाखै ना नोंसोरो लाब्राखौ जानो बायो लाब्राबा जानो बायो ए दालि नांबावगोन नामा नोंसोरनो नांला Mami yang oncom जादों
मोखांफ्रा खावलायफ्रा गोजा जाजोब्बाय आं बाबायसो गावनो आं हाथायफ्रा सिगांनि हाथायफ्रा गोलाव नायथारनो आङो हाथायखौ गाबना मादा जोंना दिनैनि पार्टिया जेबो मा होनो मेजर माने रिजन गैया आरो माने ओरैनो बियो मागोनि नामावहाय बिदिनो बाय बाहागि खुरमाफोरखौ लिंलायलायनानै माने ज' जालायलायनाय आरो बियो नांबाय नामा नांबाय थोआखै बेदराबो एवफिनबायबा माबा जायानो सोरबा बिदै बिबुखौ जायानो बेखायनो गोदान एवफिनदों जोंहा बे न'नि अमा दिसिखौहाय बिदिनो ज' खुरमा बाय बाहागिफोरजों ज' जालायनो होननानै फिखानायमोन आरो बोसोरनै जाबायमोन अमाया सम सम मालाबाफोर बेबायदि मा होनो खुरमा बाहागिफोरजों गेट टुगेदार जानायाबो माने गाज्रि नङा आरो मोजांसो मानो होनबा जेनेबा बिमा बिफाफ्रा सिनायलायनानै ओमफ्राय फिसा फिसौफ्रा सिनायलाया मालाबा समाव सौग्रबाबो रायलायलायो बेफोरबायदि जायोना ओंखायनो बेबायदि प्रग्राम खालामोबा माने सिना जाना ओमफ्राय सोमोन्दोआबो मोजां थायो आरो जेनेबा आंनि साननायाव बेबायदि आरो बेलेगफ्रा माबायदि सानो आङो मिन्थिया माने जोंनिया बेबायदि आरो ओमफ्राय मोनसे खोथाया बेबो आरो गाव गावबागाव केपासिटिखौ नायग्रोनाया मोजां आरो दे खोन्थादो मा ओंख्रि मोनजादों आयं आयं ओमफ्राय ओमफ्राय लाब्रा गाजर भाजा जोंना बेयाव बेवाइमोन ओमफ्राय गुमैमोन आदामोन दादिमोन दं आरो ज' लोगो मोनलायदों नालाय गोबावजों ओंखायनो मागोनि नामावहाय एसे लोंलायबाय आरो मालाय लोगोफोरजों इन्टारेस्ट Давай. Maybe we're gonna have a because it's my God.
आसाननोखौ बारा हरा दे लिंक सिङावनोसो लिंक सिङा मेथाइ लाबो आलासिफोरा माखासे थांबाय नै लामासिम दोनस'बोबाय आरो ससे थेंक इउ सुचितायासो भिडिअखौ हमनानै होदोंमोन ना सुचिता नै ओंखाम रानदों आंहा ओंखामबो रानदों रायलायदोंबो सिनायलायदों आरो आलासिफोरजों नायलांबाय थादो नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनायब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो खनसे आं लोङाखै दे ओमफ्राय मेरला दं आं बेदरल' जादों गाज्रियाव दंमोन मालाय लोंग्राफ्रा लोंखांजोब्बाय Thank you so much. Banyaknya भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय. Bye bye.